आंखौ जुदि 1 कौटि थाखा लानानै फैनानै बाहायफैनाय बे जाथायनि सायाव जुदि फोरमान होनो हायोब्ला आरो बिथाङा दिनै होनांगोन। आथिखालाव बर' दैदेनगिरिफोरा राजखान्थि फोथाराव दावराव दावसि जानायखौ नुनो मोनदों। बे खेबाव धीरेन बर' आरो गबिन्द बसुमतारीनि गेजेराव नंखाय बाखाय जेबो दाय गैयै बेसलेस बाथ्राफोरखौ बुंनानै सासे मानसिखौ बियो बेबायदिनो मान दिनै हानि खालामनो हाया, बेबायदि अधिकारखौ होनाय जानाय नङा। बेनिखायनो आं बुंबावदों दिनै बे बाथ्राखौ लानानै आं बिथांनि सायाव केस होगोन, आं कर्ट कासारियाव थांगोन आरो बिथाङा आंखौ जुदि 1 कौटि थाखा लानानै फैनानै बाहायफैनाय बे जाथायनि सायाव जुदि फोरमान होनो हायोब्ला आरो बिथाङा दिनै होनांगोन। आं बेखौ बारे बारे बुंलांदों। जुदि फोरमान होनो हाया बिनि दायनिगिरिया दिनै गबिन्द बिथाङानो जानांगोन। आं बेखौ दिनै गोख्रोङै बुंनो सानदों। धीरेन बर' बिथाङा हाग्रामा महिलारिनिफ्राय 1 कौटि रां लाबोनानै जाफैनायनि फोरमान बिदों गबिन्द बसुमतारीनिफ्राय। जेबो फोरमान होनो हायाब्ला बेनि दायखौ गावनो रुजुनांगोन होननानै बुंथियो धीरेन बर' बिथाङा। इंखं टेलिभिजननि टक श'आव ओंखारनाय गबिन्द बसुमतारी मोनसे गावनि बेरेखायै होनाय बिबुंथिनि सायाव अजद दैखांदों धीरेन बर' बिथाङा। गावनि सायाव नंखाय खोथा बांसावनायनि थाखाय बिथांखौ आयेननि राहा लानानै साजा होनाय जागोन होननानै बुंथिबावो धीरेन बर' बिथाङा। बिटिसि सरकारजों सोमोन्दो लाखिदोंमोन, रायलायबोदोंमोन। रायलायनानै बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांनायनि हाबाफारि बिथांखिखौ आं दिनै लादोंमोन आरो बिथांमोनजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनायाव सासे आफादनि दैदेनगिरिया बेवहाय कुनु दिना दाय जानो हाया। मोनसे आफादनि दैदेनगिरि जानानै बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरजों सावरायलायनानै जेंना सुस्रांनो नाजानाया दैदेनगिरिफोरनि दाय जानो हाया होननानै दाबि दैखांदों बिथां धीरेन बर'आ।